लोगोफोर, बांद्राय हाग्रा गोलाव मावबा एवोब्ला माने बे मेसिना जोबोद हाग्रा फानफ्रबो। जेसेबां हाग्रा गोलाव इसेबांनो बे मेसिननि ब्लेडआ बांसिनै हाग्राखौ फानफ्रबना लायो, ओमफ्राय बख'फिननायाव जोबोद खस्थ' जायो आरो। बे आं दा नोंथांमोननो देखायगासिनो बेयो जाहैबाय बांद्राय गोलाव नङा बे हाग्राया, आरो बेनिफ्राय गोलावसिन एवोब्ला आरो बेनिफ्राय बांसिन फानफ्रबबावगोन आरो। दा आं बेखौनो नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों। जेला नोंथांमोना हाग्रा गोलाव एवनानै नांगाल ब्लेडआ हाग्राखौ फानफ्रबना लायोब्ला माबोरैहाय बख'नांगौ। ओरैनोथ' आखाइजों जोबोद गोब्राब जायो बख'नो, नाथाय मोनसे आइडियानि गेजेरजों, मोनसे आदबनि गेजेरजों नोंथांमोना गोरलैयै बख'नो हागोन। आं दा नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो नागिरदों। हेल' एभरिवान, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव गोजोनै बरायग्रोनानै लानाय थाबाय। दिनैनि भिडिअआ बेखौ लानानै जागोन, माबोरैहाय ब्लेडआव फानफ्रबोब्ला, हाग्राया फानफ्रबोब्ला माबोरैहाय इजियैनो बख'नो हायो। आं नोंथांमोननो बेखौ नोंथांमोननो खोन्थानो लाबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनोबा जोबजासे नायलांबानो जाबाय। फैदो बिदिब्ला आं माबोरैहाय बख'नो नागिरदों नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। लोगोफोर, आङो नै दा स्टार्ट होबाय, बेनिफ्राय टप गियार होबाय। आङो टप गियार होनानै आङो रेसखौ खरा होनानै एक्सिलेटरखौ खरा सानानै आङो जायगायावनो टार्निं लाबाय थाबाय। नै नोंथांमोना नुगासिनो दङ। जेसेबां हायो इसेबां खरा एवनांगौ, हाया गोराबा साबसिन जायो। दा बे हा गुरै, आंना बांद्राय गोलाव गोलावबो फानफ्रबाखै नालाय हाग्राया, बेनिखायनो आं हा गुरैयावनो स्पिड एवबाय। होमबाना बे नांगालाव थाबथानाय जेसेबांनाखि हाग्रा फानफ्रबनाय बियो गुरै जागोन, माने आखाइजों बोबानो गबोजोबनाय जागोन आरोखि। माने गुरुं खालामना होजोबो आरो खरा सालायोबा, जेसेबां खरा सालायो एसेबां गुरुं जाबोगोन आरो बे ब्लेडआव फानफ्रबनायफ्रा। आरो हा गोरायाव बेफोरबायदि खालामबाथ' हारसिंनो गजोबगोन आरोखि। बेबायदि बेसेबां माने बेखिनि गोलाव हाग्रानि फानफ्रबनाय आरोखि। खिन्थु बेनिफ्राय गोलावसिनबाबो बेबायदि हा गोरायाव टार्निं खारदिंबाय थायोब्ला गोरलै जायो आरो। जेसेबांनाखि फानफ्रबा मानो गुरुं जानानै फैगोन आरोखि, माने आखाइजों बख'नो हागोन आरोखि हाग्रा गोलावबाबो। हाग्रा गुसुंबाथ' बिदि हा गोरायाव गोरलैयैनो गलांजोबगोन आरो, हारसिंनो खारदिंबाय थानांगौल'। ओमफ्राय दा आंना हा गुरै, बेनि थाखायनो आङो आखाइजों बख'नांबाय। हाया गुरै, ओमफ्राय आरो हाग्रायाबो गुसुं गुसुं फानफ्रबदों, बांद्राय गोलाव नङा, बेखायनो आङो हा गुरैयावनो खारदिंबाय थाबाय। हागोन नै माने हाग्रायाव एवनानै ब्लेडआव फानफ्रबदोंबा बेबायदि खालामनो हागोन आरोखि, जाहाथे नोंथांमोना बख'नो हायाखैब्ला, आखाइजों बख'नो हायाखैब्ला नोंथांमोना बेबायदि खालामनो हागोन। हा गोरायाव लादो ट्रेक्टरखौ, बेनिफ्राय टार्निं लाबाय थादो जायगा जायगायावनो। बेनिफ्राय लेफ्ट साइडजोंबो लानांगौ, राइट साइडजोंबो लानांगौ। लेफ्ट साइडजों माखासे लादो माखासे सम, आरो राइट साइडजों माखासे सम, बेबायदिनो हारसिंनो गलाङो आरोखि बिदि खारदिंबाय थाबानो। नायदो लोगोफोर, नै दा बे गुरुं जाजोब्बाय, आखाइजों बोबानो गबोजोब्बाय आरोखि। टप गियाराव होनांगौ लोगोफोर, स्पिडआव होयोबासो गगोन आरोखि। एसेबां खरा खारदिंगोन एसेबां बे फानफ्रबनायफ्रा नरम जागोन आरोखि, गुरुं जाबोगोन। अब्लाना नोंथाङा बख'नो गोरलै जागोन आरोखि। दा आं बख'जोब्बाय नै लोगोफोर, नायनो हागोन। मिनि रटार बिटार एबा मिनि पावार टिलाराव हाग्रा गोलाव एवनानै ब्लेडआव हाग्रा थाबथेयोब्ला, हाग्रा फानफ्रबनानै लायोब्ला बेखौ माबोरै बख'नांगौ जायो बेखौ लानानैमोन दिनैनि बे भिडिअआ। भिडिअखौ मोजां मोन्दोंबा लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय, आरो चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। गोजोन्थों।